खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थागोनखौ। आं रजनि बर'। आंनि चेनेलनि मुङा जाबाय आरबि ब्लग। आंहा दिनै जोबोद दुखुनि गेजेरजों भिडिअ लाबोनाय जादों। जाहोना जाबाय आं जायखिजाया भिडिअ आपल'ड होआथों मानो आंनि भिडिअआव भिउस फैया। साबसक्राइबारफोराथ' आंनि 1K नि सायाव थांबाय, थेवबो आंनियाव भिउस फैया। मा जाहोननि थाखाय भिउस फैया आं मोनथिला। ना आंनि साबसक्राइबार लोगोफोरनियाव नटिफिकेसन सहैया, ना लोगोफोरा आंनि भिडिअसफोरखौ नाया। अननानै नोंथांमोना आंनि कमेन्टआव फोरमायहरदो आंनिफ्राय माबायदि भिडिअस लुबैयो। आंबो सासे चेनेल खुलिना लानानै माने इउटुबार महरै गावखौनो सुंथानो लुबैयो। बे लुबैनाया नोंथांमोननि सायावसो जाफुंनाय जाफुङैया बे नोंथांमोननि सायावसै। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोबा आंनि साननाया जाफुंगोन। नोंथांमोना सापर्ट होआबा आंनि साननाया जाफुङा। अननानै नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो, जाहाथे आंबो गुबुन इउटुबारफोर बायदि साक्सेसफुल जानो हायो। नोंथांमोननिफ्राय आं सापर्ट मोननो लुबैनानै नोंथांमोन बयनिसिमबो खावलायहरबाय। नोंथांमोना आंनि भिडिअसफोरखौ नायलांदो आरो कमेन्टआव आंनियाव माबायदि भिडिअ मोननो लुबैयो फोरमायहरदो। खुलुमबाय।